खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 मे सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों किरिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब सोरखौबा गोसा बाथ्रा बुंफ्लांगोन। आखल आखुनि थाखायनो गुबुनजों गाज्रि मोनजानो हागौ। गुबुनखौ मदद होनाया नोंथांनि साबसिन। वृष राशि। देहानि फारसे मोजां। देहानि बेमार आजार साबस्रांनायाव गोसोआ खुसि जागोन। गोग्गो देहाजों जेरावबो आवगायनो हागोन। मिथुन राशि। समजों आवगायनो हानाय नङा। बेसेन गोसा समखौ ओरैनो थांगार होगोन। थांखांनाय बुब्लिखौ लानानै उन दाहा खालामगोन। कर्कट राशि। मोजां सम। हरखाब सिगांनि आंगो लोगोखौ लोगो मोनगोन। लोगोखौ फोथायगोन। गावनि गोसोनि खोथाफोरखौ लोगोनो फोरमायनो सानगोन। सिंह राशि। सोलोंथाइ लानायनि फारसे मोजांसिन सान। फरायनायाव दावगानो हागोन। फरायनायनि गेजेरजों नखरखौ मुं गोसारहोनो हागोन। कन्या राशि। धोरोमनि फारसे गोसो होनाय नङा। गोसोआव अननाय मायाया गैया जागोन। संसारखौ जेरै मेरै जालांनो सानगोन। तुला राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन। देहानि जेंनानिफ्राय नोंथाङा बारग'नाय नङा। वृश्चिक राशि। मोजां खामानियाव मोजां लोगोखौ लोगो मोनफागोन। खामानियाव बाहागोदारि जानो हागोन। साननायफ्रा दाजाबथा जागोन। धनु राशि। नखराव मोजांसिन सम। नांलाय खमलाय गैयालासे संसार जानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांसिन जागोन। मकर राशि। बबेबा मोनसे जेंनानि थाखाय बिदा फंबायनि सोमोन्दोआ गावस्रागोन। नखरनि जेंनाया समाधान जानो गोब्राब जागोन। कुम्भ राशि। हरखाब माबा मोनसे दाय मावफ्लांगोन। दाय मावनानै खाजानो गिनाय फैगोन। गोसोआव गिनाय मेवनाया बांसिन जायगा लागोन। मीन राशि। गोसोआव गोबां नाजानाय थागोन। गोसोनि थुलुंगाजों मोजां खामानि मावगोन। साननाय हनायफ्रा सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।